जोंनि बेयाव सिमलगुरि एरियानि गासै 9 गामि दङ। बे 9 गामियाव जोंनि 2 नं रामपुर आरो बिष्णुपुर। जोंनि 2 नं रामपुरनि रेभिनिउ भिलेजाव बिष्णुपुरा हाबना दङ। बेनिफ्राय लोगोसे बालिकुसि रेभिनिउ आरो 4 नं निमुरि रेभिनिउ। बेयाव गासै माने मोनथाम रेभिनिउआव जोंनि बिष्णुपुर बर' गामिया मोनथाम रेभिनिउआव हाबनानै दङ। लोगोसे 2 नं रामपुरनि रेभिनिउनिफ्राय बेयाव 2 नं रामपुर बर' गामिया हाबसननानै दङ। जोङो जोंनि बिटिआर दा बिसायख'थियाव जोङो मोननो बिसायख'थियाव जोङो भट होनो मोननांगौमोन, नाथाय जोङो भट होनो मोनासै। आरो जोङो बे बिथां प्रमद बर' सारखौ बेखौनो खावलायगोन, देग्लाय बे बिसायख'थियाव जेब्ला बिथांमोना देरहानानै सरकार खालामगोन, सरकार दागोन, होमबा जोंनि बे थालांनाय गामिफोरखौ बिथांमोना बिटिआरआव सोसननानै जोंखौ बिटिआरआव सोसननानै लागोन होननानै जोङो खावलायनाय थायो। दा बै हाबखानाय गामिफोरखौ जोङो मानोना बिटिआरखौ जोंनि प्रमद बर' सरकारानो एबा प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो बिटिआरखौ मोननाय जादों नालाय, बे दा भट होनो मोननाय बे गामिफोरखौ जोङो खावलायगोन जे आरो खेबसेबाव प्रमद बर' सारखौनो बिटिआरनि चिफ खालामनानै बिथांमोना बिथांनि इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांमोना देरहाहोनानै जोंनि बे थालांनाय गामिफोरखौबो सोसननायनि बेलायाव बिथांमोना मदद खालामगोन होननानै जोङो खावलायो।